हाय लोगोफोर, दिनै आं फुजा होनो नागिरदों बिश्वकर्मा फुजा। ओरैनो थेलेबलेब न'आवनो होनो नागिरदों आरो। जों मालाबा समाव बहाबा थांब्लाबो माने जाहाथे जेबो दाजाथों भगबानाव बेखौनो आरज गाबगोन आरो। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, ना मा होनो? नै आं गासिखौबो रेडि खालामनानै लाबाय, सुनानै लाखाजोब्बाय आरो। राजायाबो खुलुमनो नागिरदों, नमो नमो होननो नागिरदों ना राजा? दायो जों राजाजों प्रसाद जानो नागिरदों। फुजानि नामाव प्रसादखौ एसे जानांगोन आरो, फुजा होब्लाथाय ओंखायनो एसे जानोसै आरो। हामा हाबा गारहरनो आम होननायसो। नै गाजा खिलिलायबाय। जाया दे, नों बानानाखौसो जायो नामा? नों थालिरखौसो जायो? गारहरजोब्बाय नै। गावहासो गेलेनो नागिरो जिखा। गैला, सल' खबना होस्राबाय दानाबा जाबाव। राजायाबो उन्दुबाय, दायो ओंखाम जानो नागिरदों आरो नै। आलु फ्राय, नैबे जोगोनार बिजौ एवनाय, ओमफ्राय नैबे आलु ओंख्रि आरो। बानलु आलुया दाउस्रियाबो बिदिबा आं जाबाय थानोसै लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। बाय लोगोफोर।